लोगोफोर जों बयबो मिन्थिखायो जेला जोङो चेनेल गोदान खुलियो अब्ला जोंना 1000 साबस्क्राइबार आरो 4000 वाच टाइमखौ कमप्लिट खालामनांगौ होनब्लासो जोंनि चेनेला मनिटाइजेशन इनेबल जायो लोगोफोर। दा दिनैनि मेन टपिकआनो जाहैबाय जोङो 1000 साबस्क्राइबार आरो 4000 वाच टाइमखौ जोङो माबोरै चेक खालामो एबा नोंथाङा दासिम चेनेल गोदान खुलिनायसिम नोंथाङा बेसेबां रियेल साबस्क्राइबार आरो रियेल वाच टाइमखौ बेसेबां मोनखो जोङो माबोरै चेक खालामो आं दिनै बिनिनो मोनसे टपिकनि भिडिअ लानानै फैबाय। फैदो बिदिब्ला लोगोफोर आं दा आंनि रियेल साबस्क्राइबार आरो आंनि रियेल वाच टाइमखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिदिनि। लोगोफोर जोंना मनिटाइजेशन एप्लाइ खालामनो थाखाय आंना बेसेबां साबस्क्राइबार आरो बेसेबां वाच टाइम नांबावगौ नोंथांमोनाबो गाव गावनि चेनेलाव बेबायदिनो चेक खालामनानै नायदो। लोगोसे नोंथाङा मनिटाइजेशन एप्लाइ खालामनो थाखाय आरो बेसेबां मेहनत बेसेबां खस्थ' खालामबावनांगौ नोंथाङा गाव गावनि चेनेलाव चेक खालामनानै नायदो। गाव गावनि चेनेलाव चेक खालामनानै नायदो। आं दा चेक खालामनो थाखाय गुगोलाव थांनानै वाइटि स्टुडिअ इउटुब स्टुडिअ सार्च खालामनोसै लोगोफोर। नै क्रोम ब्राउजाराव थांनानै इउटुब स्टुडिअ सार्च खालामनानै आङो नैबे थिर आइकनाव होनानै आङो डेस्कटप साइटखौ अन होनानै लाग्रोनोसै। दा बिनि उनाव नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों नै साइन इनआव आङो क्लिक खालामनानै होनोसै। बे साइन इनआव क्लिक खालामनाय लोगो लोगो आंना वाइटि स्टुडिअआ अपेन जागोन लोगोफोर। जोंना बिनि साबस्क्राइबार आरो बिनि वाच टाइमासो रियेल साबस्क्राइबार आरो बिनि वाच टाइमासो रियेल वाच टाइम लोगोफोर। नै दा नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिदिनि जोङो रियेल साबस्क्राइबार आरो रियेल वाच टाइमखौ बबेहाय नायो। नै नोंथांमोननि गेजेराव आङो थिर आइकन होनानै दोनदों। नोंथांमोनाबो गाव गावनि चेनेलखौ वाइटि स्टुडिअआव अपेन खालामनानै गाव गावनि चेनेलाव बेसेबां साबस्क्राइब मोनखो आरो बेसेबां वाच टाइम मोनखो चेक खालामनानै नायनो हागोन लोगोफोर। दा आङो बेयाव क्लिक खालामनोसै। नै लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों बेनो जाहैबाय आंनि रियेल साबस्क्राइबार आरो रियेल वाच टाइम। नै आंना जोबोर खम, साबस्क्राइबाराबो जोबोर खम, वाच टाइमाबो खमथार लोगोफोर। दा नोंथांमोनाबो गाव गावनि रियेल साबस्क्राइबार आरो गाव गावनि वाच टाइमाव बेसेबां मोनखो नोंथाङा दासिम नोंथाङा मनिटाइजेशन इनेबल खालामनो बेसेबां साबस्क्राइबार बेसेबां वाच टाइम नांबावगौ बेखौ नायनानै लादो लोगोफोर। जोङो बेखौ फुरा कमप्लिट खालामब्लासो जोंना मनिटाइजेशन इनेबल खालामनायनि अपसन फैयो लोगोफोर। दा जोंना अपसन गैया, इनेबल खालामनो हानायनि अपसनानो गैया लोगोफोर। नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों फार्स्टआनो जाहैबाय साबस्क्राइबार, सेकेन्डआ वाच टाइम आरो थार्डआ 2 स्टेप भेरिफिकेसन। नोंथाङा दासिम 2 स्टेप भेरिफिकेसनखौ इनेबल खालामाखैब्ला नोंथाङा बे आंनि भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव लिंकखौ होनानै दोनदों। 2 स्टेप भेरिफिकेसनखौ माबोरै खालामो नोंथाङा बेखौ अन खालामनानै लादो लोगोफोर। आरो नैबे सेकेन्डआ जाहैबाय लास्टनि माबाया जाहैबाय कमिउनिटि गाइडलाइन्स राइट। नोंथाङा कमिउनिटि गाइडलाइन्स राइट मोनदों नामा? जुदि मोनदोंब्ला नोंथाङा चेनेल मनिटाइजेशन खालामनायाव एसे प्रब्लेम जागोन लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिबाय जानो हागौ लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। आरो भिडिअखौ दोनथ'नायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिक्वेस्ट लोगोफोर, नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै गालांदो। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।